কৃষকসকলৰ বাবে ভাল খবৰ আপোনালোকৰ যদি খেতি বা আপোনালোকৰ যদি শস্য নষ্ট হৈছে তেন্তে চৰকাৰে আপোনালোকক ক্ষতিপূৰণ দিব ফসল বীমাৰ জৰিয়তে আপোনালোকৰ শস্য বা নষ্ট হোৱা খেতিৰ ফসলৰ বীমা লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব ইতিমধ্যে 70তকৈও অধিক কোটিৰ যিসকল কৃষক সেই কৃষকসকলৰ আবেদন পত্ৰ লাভ কৰা হৈছে তেওঁলোকে আবেদন কৰিছে আৰু আপুনিও আবেদন কৰিব পাৰিব যদি Hello everyone good morning to all माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ बर्तमान आंबो बेबायदिनो इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दंथ'यो सो बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैहाय मोननैसो लेटेस्ट आपडेट लानानै फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आं नुजाफैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो तो जियानो हक लोगोफोर आङो दा नैबे समाव दङ जाहैदों नैबे फार्मावहायसो बेबायदि अमा गैला दाखालिबो मासे फानहरनाय जाबाय आरो दा मासेल'सै आरोना तो जियानो हक नैबे सिएम ट्रिपल ए खौहाय एसे मोननाय मोनबा फिसिनो सानदोंमोन आरो जेबोखौनो मोनथारा माथो तो मा बुंबावनो आरो बेनि सायाव ना तो एसे नैबेथिंजाय नेट बेबायदि दंखायो तो बे नेटआवहाय कइल बार्ड फिसिनो हायो आरोना तो दुलाबाथा बे दुलाबाथाखौनो एसे फिसिनो सानबाय माथो खालामबावनो बेबायदि सिएम ट्रिपल ए खौबो मोनासै आरो अमा फिसिनो सानदोंमोन बेबो जालिया ना दा दुलाबाथाखौनो आं एसे फिसिनो सानदों आरो जियानो हक बिदिब्ला दिनैनि आपडेट्सआवहाय थांदिनि आपडेट्सआहाय जाहैबाय लोगोफोर पीएम इन्टार्नशिप आसनिखौ आङो बेबायदि आपडेट लानानै फैनाय जादोंमोन निश्चय जोङो गोबांथार भिडिअ नुनो मोनखाबाय बे पीएम इन्टार्नशिप आसनियावहाय आसनिनि सायावहाय तो जायफोरा एलिजिबल जायो रेजिस्ट्रेशन खालामनानै लायोब्लानो जाबाय जोङो बेवहाय बेबायदिनो गोबांथार कम्पानि बेबायदि जुरित दं जोङो बेबायदि मिथिनो मोनदों बेबायदि कम्पानि लोगो नांनानै ना तो बेवहाय बेबायदि जबफोरबो जागोन जाहैदों आरोना 1 इयार बेबायदिनो जोङो रांफोर मोनगोन 5000 बेबायदि तो जायफोरा एलिजिबल बेबायदिनो लास्ट जोङो बैसोखौहाय नुनो मोनदों 24 ना तो बेबायदि 21 निफ्राय लानानै बेबायदि 18 निफ्राय लानानै गाहायनिफ्राय बेबायदि जोङो एलिजिबल जानायफोरा बेवहाय बेबायदिनो एप्लाइ खालामनो हायो बा रेजिस्टार खालामनानै लानो हायो आरोना बेबायदिनो जोंहा जितु आधार लिंक बेबायदि मबाइल नाम्बार बे थानांगोन आरो नङाब्ला जोङो हानाय नङा तो लोगोफोर जायफ्रा एलिजिबल जायो खालामनानै लायोब्लानो जाबाय बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि गुबुन मोनसे आपडेटआ जाबाय जोंहा खेतियकफोरनि सायावहाय जागोन कृषि ना गोबांफोरा बेबायदिनो माइफोर गायो दिनैहाय बारलांनाय दिनफोराव बेबायदिनो गोबां जोंनियाव अखा गैया गोबां दिन ना बेबायदिनो जोङो बिश्वकर्मानि सिगां तो जोङो गोबां अखा बेबायदि हायै जोङो गोबां दिन जोङो नुनो मोनदों तो बिनि गेजेरावहाय खायफा मानि माइफोरा बेबायदि गोबांथार नस्थ' जादों आरो बेबायदिनो खामलाबनाय बायदि जाजोबदों जोंनियावबो जादों दै दङब्लाबो जाबावदों माने गोथौ हाफ्रावबो बेबायदि जादों तो दा जेनो हक जोङो नुनो मोनदों बेबायदि जोंहा मोनसे इन्सुरेन्स थायोना मानसिनाबो बेबायदिनो बडि इन्सुरेन्स बा लाइफ इन्सुरेन्स बेबायदि थायो दा जोंहा खेतिनि थाखाय जितुनाखि फसल बीमा बे फसल बीमानि गेजेरजोंहाय बेबायदिनो जोङो रांफोर मोननो हायो जेरावनाखि बेबायदि खेतिफोराहाय नस्थ' जालांनाय जोङो क्षतिपुरनखौ जोङो बेबायदि जोङो मोननो हायो आरोना तो गोबांफ्रा बेबायदि जोङो एप्लाइ खालामखानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय ना बेबायदि टल फ्रि नाम्बार जोङो होनायखौ जोङो नुनो मोनखादों दा बे टल फ्रियावहाय जोङो बेबायदि कानेक्ट खालामोब्ला बा कन्टेक्ट खालामोब्ला तो निश्चय बेवहाय सावरायनानै लानो हायो आरो बेबायदिनो जोङो दिन्थिनो गोनां जायोब्ला ना तो नस्थ' जानायखौ जोङो बेबायदिनो दिन्थिनांगोन आरोना तो बेबायदि रायलायनायनि गेजेरजोंहाय आरो बिनि उनावहाय जोङो बेबायदिनो इन्सुरेन्सफोर खालामनांगौबा बेखौहाय बेबायदि खालामनानैहाय तो आरो खालामनाय दंखायोब्ला तो जोङो बे क्षतिपुरनखौ दिन्थिनो हायोब्ला निश्चय जोङो मोनगोन आरोना तो नस्थ' जानायखौहाय तो आंनियावबो बेबायदिनो नस्थ' जादों बिगासेसो फ्राय माने खम आरोना माइयाहाय बेबायदि गैथारै नङा एसे एनैखौ मोनगोन नाथाय दाब दाब जायगाफोराव बेबायदि
माने गैथारै जादोंबो जानांगौ निस्सय थ' आङो सानाखै बेबायदि एप्लाइ खालामनो थाखाय आंनिया बेबायदि बिगासेसोआ माने नस्थ' जादों एसे फ्राय थ' जि जाबाय आरो आङो बेखौ बोथोरा खालामबाय जेथिया ना थ' आं बेबायदि एप्लाइबो खालामनो सानथ'वाखै आरो एसेब्लाबो माने मोनफिनगोन थ' बिदिब्ला जोङो बे टल फ्रियावहाय जायफ्राना बेबायदि नस्थ' जादों जोङो बेबायदि कन्टेक्ट खालामनानैहाय थ' जोङो सुबिदाखौ जोङो लानो हागोन आरो ना थ' जियानो हक लोगोफोर जोङो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CM-AAA थ' CM-AAAनि सायावहाय गोबांथार आङो भिडिअ लाबोबाय आरो बांद्राय सावरायबाय थानो सानाखै दिनैसिमबो दावरावआ बेबायदि जोबाखै आरो दासिमबो बेबायदि रिएप्लाइनि अपसन जेबो गेवाखै थ' 5 तारिखआवनो गेवनो गोनांमोन आरो 5 तारिखनिफ्राय दिनै 15-16 तारिख सफैलाय लांबाय ना थ' मा बुंनो आरो आङो लेटेस्ट बेबायदिनो मोजां मोनसे इनफरमेसन बा आपडेट्सफोर मोनोब्ला CM-AAAनि सायाव बेबायदिनो लाबोनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' बिदिब्ला आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो हमफिनगोन लोगोफोर थाबैनो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय